माने गावनि खामायनायजोंनो इखिनि वालखौ खालामनायनि थाखायसो माने आं ब्लग भिडिअखौ खालामदो आरोना लोगोफोर इथाया बेसेबां कुरियाव लाबनाय होनना बुंदोंमोन 108 टाकायावनो लाबदोंमोन आरोना लोगोफोर आंनि बिखासेबां फायनाय सारि 7 फुट जागोन 7 फुट जानाय लोगो लोगोनो गुड मर्निं गासैनिसिमबो गुड मर्निं लोगोफोर दा नै आं फुंनि टाइमाव मथ'थ' 7:50 सो जाबाय आरोना लोगोफोर टाइमा 7:50 सो जाबाय ओमफ्राय ब्लग भिडिअखौ आं नै लाग्रिबाय लोगोफोर ओमफ्राय गाइस जितुबा दा गोबां मानसिफोरानो मिया मोना मोनसे ब्लग भिडिअआव सोंदोंमोन जितुबा आदा इथाया गोबांथ' नङा दे माने सासे सानै आरो इथाया बेसेबां कुरियाव लाबनाय होनना बुंदोंमोन एक्चुअलि आं सिगांबो खोन्थादोंमोन इथायाथ' दा एसे दाम बारिदो नोंथांमोना मिथिखायो मानो होनोबा थाइसे थाइनै बारियो आङो 8 टाकायावनो लाबदोंमोन आरोना लोगोफोर जेब्ला आङो एसे खममोन दामा इनि टाइमावनो आं माने इथाखौ लाना फैनाय जादोंमोन जितु थरसेयाव 8 टाका आरोना गाइस नायनो हागोन नोंथांमोना थ' बिनोसै लोगोफोर इनिफ्राय बाखि इथाखौ थिंगाले गथाय जाबजुबनाया मिया आथाल'सो जादो ओमफ्राय टटेल गोजौखौ जाबनांगौमोन 7 फुटखौनो हमना ला लिंटार थागोन नालाय 7 फुटखौनो हमना ला ओमफ्राय इयाव हा खोनाय लोगो लोगोनो एसे डाउन जागोन नालाय अब्ला आरो एसे बाय बोरैबा जागोन इनिखायनो मा खालामबाय एसे माने गोजौखौनो होखानोसै आरोना इथिंगाले आरो सिसि ब्लक लामा फैनोबो आसा दोङो नालाय इनिफ्राय बाखि दे ओमफ्राय बाखि लोगोफोर इथाखौ ना आङो रोगानानै एसे दोनदो आरोना लोगोफोर जि माने सोरबा साननो हानाय जितुबा मिस्ट्रिफोरखौ माने एसे हाजिरासो होदो नामा होनना एक्चुअलि हाजिरा नङा इसोरो टिकायावसो मावदो ओमफ्राय टिकायाव मावनायखाय माने न'खरनि मानसिफोरा माने हेफाजाब होनायखाय सानदों माने हाजिरा थ' इदि हाजिरा नङा लोगोफोर आं इसोरखौ टिकायावसो होदो इनिफ्राय टिकायाव होबाबो आं थारमाने जे मालाय बायदि नङा जे माने आं एसेबो दांना होआ मावना होआ इदि नङा लोगोफोर आं मावनानैबो होयो दा बेलेग बायदिबा दांनाय नङामोन आरो आं आरो इदि नङाना जेबो नङा इफोरलाय माथो ओमफ्राय बाखि आं गोजाननिफ्रायसो देखायनि नोंथांमोननो लुक्सखौ माबायदि जाना दङ टटेलि मियायै कमप्लिट मावनाया दा नोंथांमोना खेबसे नायना लाबानो जाबाय दै आं एसे इथिं खिथिनि दा गाइस सारि फुट मथ'थ' इसोरो मियायो सानसेयाव सारि फुटखौ जाबनो हादों आरो मथ'थ' एसेबां गोजौआव ओमफ्राय 200 250 इदि मोनो 200 160 मथ'थ' इसोरो 500नि खाथियाव थांदो इथा जाबनाया 500 हायाखै 500नि खाथियाव थांदो इसोर मिया इथा जाबनाया माने बांद्राय बारा जाबनो हायाखै इसोरो इखिनिखौल'सो जाबनो हादो आरो इसोरो 500नि खाथि जाबदो इनिफ्राय ओइ साइथिंगालैबो ओमफ्राय भिमखौ लुनानै थांदो इसोरो ओइ बे साइथिंगालै भिमखौ लुना थांदो आरो ओइ साइथिं भिमखौ आन्था लुनानै थांदो इसोरो ओमफ्राय नैथिंगालैनिखौ बाय जाबनो हादो इसोरो गेटनिखौ नै इ साइडनि गेटनिखौ एसे गोजौ जाबदो बेखौ बेसेबां जाबगोन बेखौ मथ'थ' इसोरो बेसेबांसो जाबदो इयो सारि फुटमोन न सारिबा इथिं आंनि आखाइ बेसेबां दोङो 1 5 5 10 होमबा 4 5 6 फुट जाबदो नै मोनसेखौ इसोर नै मोनसेखौ नैखिनिखौ 1 2 3 मोनथाम करि इथाया बेनिखायनो इखौ इसोरो 6 फुटल' जाबदो ओमफ्राय इखौ सारि फुट जाबदो इसोरो बांद्राय हायाखै इसोरबो एसे खस्थ' जायोना बेनिखायनो बांद्राय हायाखै ओमफ्राय गाइस दा बोथोरा माबायदि जादों साननैसो मियानिफ्राय दिनैनिफ्राय एसे थान्दा जादों आरो माने बोथोरा एसे दोमैलु माने सान्दुंबो गैया जेबो गैया एसे माने दोमैलु थान्दा जादों आरो माने बोथोरा एकदम गोजां बोथोरा जेरै निहिरखौबो ओरै जादों आरो बोथोरा माने दा टटेलि खामानिया इखिनिल'सो आगबारिदो ओमफ्राय इसोरो दिनै जिखिनि हायो गावसोरनि बाथ्रासै बाखि टिकासो होदों नालाय अब्लाबो आं खामानिफोरखौ एसे मावफाना होदो आरो माने टिका होबाबो ओमफ्राय गाइस माने मिस्ट्रिफोरखौ जिथु टिका होनायाव जानायनि जेबो माने ओंखाम जानायनि बेबस्था जेबो गैया अब्लाबो आङो अननानै ओंखामखौ जाहोदो आरोना लोगोफोर एसे खस्थ' नालाय बोरैबाबो मोनो सानसे खामानि मावनाय जायोना इसोरबो बेनिफ्राय जिथुबा जोंहानि न'नि ओमफ्राय बाहेरनिफ्राय लुक्सखौ माबायदि नुयो नोंथांमोना एसे देखायनि आङो लोगोफोर थ' बाखि नै बायजोनिफ्राय नैदि नुयो आरोना लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना बाखि अला पुरा माने
7 फुटआ गोजौ जाबासो माने टटेलि नोंथांमोना मोजां नुगोन दा माने 7 फुट जायाखै नालाय 4.5 फुटल'सो जाबनो हादो बेनिखायनो नोंथांमोना बारा मोजां नुवाखै जानो हागौ बाखि 7 फुट जानायनि उनाव माबायदि नुयो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय लोगोफोर थ' बेनोसै आंथ' जेरै थायो जेरै मायो जिखुनु जाया ब्लग भिडिअ खालामखायो दा सोरबा सोरबि साननानै जे माने गाव माने ब्लग भिडिअ खालि बेखौल' दिन्थिबाय थायो मायो होननानै सोरबा सोरबि साननो हानाय एक्सुवेलि जुदि सोरनिबा फेमिलियाव जोंहा मादार फादारा जुदि बेखौ खालामनाय मोनबाथ' आं ब्लग भिडिअ खालामामोन आरोना लोगोफोर जिथुबा माने गावनि खामायनायजोंनो बेखिनि वालखौ खालामनायनि थाखायसो माने आं ब्लग भिडिअखौ खालामदो आरोना लोगोफोर थ' मालायनि खामायनायजों जुदि आङो बेखौ जुदि खालामनाय मोनब्ला आं माने ब्लग भिडिअखौ खालामामोन थारमाने गावनि खामायनायजोंनो होनायखाय माने आं ब्लग भिडिअखौ लादो आरोना थ' नोंथांमोना जेबो गाज्रि मोननो नाङा दा बाखि नोंथांमोनाबो एसे जस जायो नोंथांमोनाबो एसे बोलो मोनो आंबो नकुल बायदि खालामनो सेस्था खालामनि बिदि मोनसे जस फैनो हायो होननासो आं माने ब्लग भिडिअखौ लादो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनाबो सेस्था खालाम आरामसे हागोन बाखि मान आंनिया बिदि नायनो बानाय रावखौबो मान बारा आंनिया गैखाया खिन्थु सासे सानैयाथ' आरो नायनो बाखायो आं खिन्थु रावखौबो नायनो बाया सोरबा सासे सानैया नायनो बानो बानाय रावबोथ' गाज्रि कमेन्ट हराखै ओमफ्राय बिदिनो सासे ना सोरबा हरदोंमोन जांलै एसे गाज्रि कमेन्ट होमबाबो आं बेफोरखौ बारा माथा मारि आङो बारा केयार खालामा दा जाय आंनि पार्सनेल लोगो मिथिखायो नकुला माबायदि मानसि जाय आंनि प्राइभेट लोगो बिसोर मिथिखायो नकुला माबायदि मानसि आं बेफोरखौ माथा मारिबाय थाया ओमफ्राय बाखि नै गेटनिया बेनो जाहैबाय ओमफ्राय बाखि बेखिनियानो आरोना लुक्सआ ओमफ्राय नैबे साइडथिंगालै फिमखौ होजोब्बाय आरोना एसे फिमखौ होबाय ओमफ्राय साइडथिंगालि होआखै बाखि बायजोनिफ्राय नोंथांमोना लुक्सखौ देखायखाबाय आङो माबायदि बाखि इसोर दिनै फैगोन लोगोफोर दिनै मावबासो कमप्लिट जागोन इसोर दिनै जेब्ला मावजोबगोन ना अब्लासो माने कमप्लिट जागोन दा मावजोबनो मोनाखै नालाय बेनिखायनो कमप्लिट जायाखै बाखि इसोर दिनै फैबावगोन ओमफ्राय दिनै फैनानै इसोरथ' दिनै कमप्लिट खालामनायनि बाथ्रा जेरैबायदि जाबो आरो माने गुबुन हारिनि एसे खामानि मावनायनि स्पिडा बाय बेलेग जायो इसोर माने जुमाय सेरेब लोङा नालाय ओमफ्राय दा जोंनि बर' मानसिफ्रा आरो जुमाय सेरेब लोङो ओमफ्राय खामानिया बारा आय होआ दा माने गुबुन हारिया मालाय जुमाय सेरेब लोङा बेनिखायनो खामानिया एसे स्पिड जायो आरोना थ' बेनोसै लोगोफोर बाखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्टनिफ्राय एन्डआव लासिम माबायदि जायो जोबनायाव लासिम नायलांबानो जाबाय अब्लासो मिथिगोन बाखि बेनिफ्राय नैबे गेट मोननैनि सायाव जिथुबा साब थागोन आरो माने साबथालाय पात्ला होगोन आं सिम्पोल साबथालाय सिम्पोल पात्ला खालामगोन बेखिनिखौ बरिया आरामनो ओमफ्राय हाखौबो फुरा फेनस्रा जोबनानै होजोबनोसै आरोना लोगोफोर थ' जोबोर मोजां नांदों लोगोफोर आङो जिथुबा जिखौ खालामगोन होननानै सानदोंमोन थ' फायग'नायाव बेखौनो खालामनो हादो साक्सेसफुल खालामनो हादो लासै लासै मोजां नांदो गोसोखौ बाखि नोंथांमोना बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो सेस्था खालाम आरामसे हागोन टेनसन खालामनो नाङा बाखि साइडथिंबो होनो लागा दङ ओमफ्राय नैबे साइडथिंबो होनो लागा दङ आरोना लोगोफोरनि जाजोबगोन दिनै कमप्लिट बाखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ अब्लानो नोंथांमोना नुगोन ओमफ्राय नैबे अन्थाइआ जोबथारसिगोन अन्थाइआ बाला जोबबानो ओमफ्राय हाखौ फेनस्रा जोबना होसिगोन आरोना लोगोफोर आङो बाखि गोजाननिफ्राय नै माबायदि नुयो नै बरियानो जादोंना लोगोफोर नै सारि फुटआ बेसेबां गोजौ जायो आंनि बिखासेबां फैयो नै सारिया आंनि बिखासेबां फैयो ओमफ्राय आंनाव लासै बेसेबां जागोन 6 फुट 6 फुट जागोन आंनि आंसेबाङाव होमबा नायदो नै गाइस बेसेबां गोजौ आरो बेसेबां गाहाय इयावनो आन्दाज मोनो ओमफ्राय जेथिया 7 फुट जागोन 7 फुट जानाय लोगो लोगोनो मथ'थ' मानसिनि खर'खौ नुनाय नङा आरोना टटेलि माने बन्द' जागोन 7 फुट जानाय लोगो लोगोनो थारमाने 7 फुट जायाखै नालाय बेनिखायनो मानसिनि खर'खौ नुदों आरोना नोंथांमोना ओमफ्राय बाखि नै नैबे रडखौ एरनो माबा गालांदो बेखौ माबाथ'वाखै धालाय होथ'वाखै बिसोर दिनै कमप्लिट खालामजोबगोन बिसोरो खामानिया तामान स्पिड जायो बिसोरनिया गुबुन हारिनि ना बिसोरो जुमाय सेरेब लोङा बेनिखायनो एसे स्पिड जायो आरोना ओमफ्राय ओइ गेटखिनिखौ बागानपारानि आदामोनखौ होनो होदोंमोन आङो ओमफ्राय नैखौबो आदामोनखौ होनो होगौमोन दा आरो बिसोरनाबो एसे गोजानसा थानाय मानाय गावसोरबो एसे खस्थ' मोनो दा हमना ला 1 माह 2 माहनि खामानिबाथाय थाजायो दा आरो नैबे आरो बारा दिननि खामानि नङा नालाय